गामाखालि 1920 टाका 2060 टाका होना जानाय दै दिनै जोंना जोंहा रुमावनो दिनै आलु रुबाय दावदै रुबाय दिनै बेसेबां थांखो जा सोरबा दं नामा थांनो नायना फैलाय सोरबा हाबदोंमोन नामा र' गारि बन्द' खालामना फैदों दिनै मा जागोनलै मैगङा जोंना रुनाय आलु रुनाय दावदै रुनाय नै बाथोन सेफ्लेगोन बाथोनबो मटरबो दोङो दुन्दिया बिलाइ फालौ पियाज संख्रै थाव ओमफ्राय नै मटर गोथां नोंसोर दावदैखौ गुफुर गुफुरखौ आंनो गोमोखौ होबानो जाबाय न' बिसोर साथामाल' मावथिलै माखौ मिसाखौ मा बुंनो बाखिखिना दहाय मावना थांबाय बेलेग बेलेग सबनाबो रानजोबना होदो खामानिफोरखौ बेखौ तिनि हाना थांबाय बेखौ जिना थांबाय थरासे अनजालिया मा खालामदो अनजालिया फन रायलायदो अ मटर जिरदो इयो आत्र ओंखामल' लाबोना होबाय ओमफ्राय जेबो गैला थफ्लाखौ ओमफ्राय आधा ससेनिफ्राय आंनो हरफिनदोंब्रा इयो इदुगा बायबालाय थांदो होननानै ओमफ्राय टिभियाव पर्दार सोलिगासिनो आरो नै आंखौ नुवाखैबा नायखानोसै र' जाबाय दे न' नै जोंनिया बाथोना दाउदै आलु मटर ओइ ओंखामा ओमफ्राय सेफ्लेग्राया नैला जोंना नै ओमफ्राय इयाव दङ ओमफ्राय खानायसो आजादि दङ र' नायनो थाङो ओइ जानो जाबाय नै उन्दुनानै इसोर मबाइल थुदो सोरबा उन्दुदो इसोरखौ र' इसोर मा खालामदो इसोर मावाखैना ओइ ओंखाम जानो जाबाय नोंसोर आजादि जोङो आलु सालु जिरबाय दावदै लिरबाय दे थौ मामबा ओइ नै नायलाय उन्दुना साजोबदो इसोरो उन्दुना सारो नायसावनो नै जानो जासिगोन ओइ खारबो जानो जासिगोन थांनोसै ओमफ्राय जोंहा जानो टिभिबो नायदो नै टिभिबो ओमफ्राय मिथिं खदाय बेदर जादोंमोन आरो दिनै बिदि जानोसै जोङो आलु बाथोनदो गोथाव जाखासिगोन दिनै गोथाव मटर आलु बाथोन आलु सेफ्लेदो जोंनिया आलु बाथोन मटर दाउदैबो नै जोंनिया दिनै न'आव जानाय बायदि मोनजालायसिगोन आरो दसजन दङ जोङो सिख्लाफोरा ओमफ्राय ओइ फैला सार 12 जन जानो जमबाय थादो बेस्रा नै लुगैना थानो हालानै मोदोमनायदो दाउदैया मोदोमदो आलु बाथोना एकदम आलु बाथोनै फैसा साखिलायबाय गोथाव जादो मोनजाले गोथाव जादो नै दा जानोसै आरो टेस्टि दे साखि ना होनायनि संख्रि जोंहा न'आव बिदि जाखायो नङा गावबा नों सेफ्लेना लानो हागोन दा आलुआव ओइ नै जा लाव गैया
दै लुग्रा जादों नै दाउगिया दाउगे ना खर खेबसे ओइ नै मालाया इनिया दै लुनाय पाला मोनदो दिनै दहाय पियास हादो ओमफ्राय आङो आलु दाउदै जिरबाय ओमफ्राय सेफ्लेनाया नै इ बांसिन मावदों नै बांसिन मावदों नै इ आरो दाउदैल' गोजा पियास बानलु माबा दिनैबो सेफ्लेसिगोन ए इयाबो इन्दि सिखौ सेफ्लेयो थावा मोदोमदो लाड्डु आयौ लोगोफोर जानोसै मा होनदो नै बयबो जमानो न'खर गंसेनि बायदि नुलायलायदोलै नैबे बिफा होनबा बयनिबो बिफा गोदोर इयो नै बिफा इयो फिसाफोरा नै सोरबा दै लुदो सोरबा बाथोन सेफ्लेदो नै जानोसै घिउदो जागोन आंहा ओइ नै जाबाय गथ'फोरा गोथाव जादों न' ओइ नैथिंबो गोथाव जादों एकदम बाथोन आलु बाथोन दाउदै सेफ्लेनाय नै फैलाया ओमफ्राय बेनि मालायनियाबो जानोसै जाखांना उन्दुनोसै ओंखाम जानोसै ओंखाम ओमफ्राय मोसायोनो सोरबा जाखांनानै मानोना जों गाबोननो थांगोन ना थानो मोनफिनलायाव लोगोफोरनि हाबा मोनजायैनि मोजां नेहानि हाबा मोनजाना नै जाखांबाय जोंनिया जाखांजोब्बाय थांसै दे जोङो 8टा उन्दुहैनोसै जोंहाबो माबे इसोरनिया खानसेया इनै मालाय थांसै जोंहा नै आलायमुनि रुम नैबे 307 नै जोंनिया 306 ओमफ्राय उन्दुनोसै नै उन्दुनोसै जोङो नै बिसनाया मा अबस्था जाना दङ हेलौ लोगोफोर नै उन्दुनोसै दा जोङो ओंखाम जाखांबाय गुड नाइट बाय